हाय लोगोफोर, हेपि बैसागु। नोंथांमोनखौ गोजोन रंजालि बैसागोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय सनाफोर। नै दिनैहाय बैसागोनि 1 थारिख आरो बोसोर गोदान। जोंहा दा दुगैखां लोबखां नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आरो सनाफोर बोसोर गोदाननि। नै ओरैजाय फिसाजोफ्रा दुगैनानै देलायगासिनो आरो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै, नायलांबाय थादोलाय। नानियाबो दुगैखांबाय, देलायखांबाय मालाय। दे मोसादो नानि बैसागोनि। आं नेट बाहायाखै, भिडिअसो लादों। मोसादों नानिया बैसागोनि। दख'ना गानाखै, गस्लासो गानदों। नै दख'नाखौ गाबोन फांसनावसो गानगोन ने नानि? दे मोसादों दे। आया। दे बोसोर गोदाननि। दे मामिखौ खुलुमदो। आदाखौ खुलुमलाय, आदाखौ, आदाखौ। दे। आंनिया सिखा गिदिर। नै नानिया बिमायंखौ बोसोर गोदाननि खुलुमबाय। दे लोगोफोर, नै जोंहा दा निम बिलाइ जानोसै। दिनै बैसाग मासनि 1 थारिख नालाय, बोसोर गोदान दिनैहाय। लोगोफोर, हेपि रंजालि बैसागो। नै जोंहा निम बिलाइ जानोसै। निम बिलाइजों मुसुर दालिजों जानांगौनो आरो नो जाद'। आं जाखांबाय। ए ओइ, मानि थाखाय जानांगौलै निम बिलाइखौ? निम बिलाइखौ? नै निम गुमैया। बिलाइखौ बोसोराव खनसे जानांगौ, बैसाग मासनि 1 थारिखआव। मुसुर दालिजों निम बिलाइजों जायोब्ला बोसोरसेया जोङो जिबौनिफ्राय जों गिनांगौ गैया, जिबौनिफ्राय जों बासायो, जिबौफ्राबो खाथियाव साफिया। नै जोंहा दा बांलायाव निम बिलाइ बेखौनो जानोसै। बुंदों, एक বছর মধ্যে সাপের কোনো ভয় নাই होनना बुंदों। नै मुसुर दालिखौबो खुरैयाव लाखाबाय, ओमफ्राय निम बिलाइ, ओमफ्राय बेखौ जानोसै आरो सनाफोर। आंथ' बिलाइखौ गोराखौ जानो हाया, गोरलै गोरलैखौल' जानो हायो। जि गोखा नालाय, बिदि गोरलै गोरलैखौल' जायो आङो। बोसोरसेनि थाखाय मोजांनो सनाफोर। गोदो गोदाय आबै आबौ मोननिफ्रायनो सोलिबोनाय नेम आरो बेफोरबो। जायहा मिन्थियो बिस्रा फालियो, जोंहाबो जायो आरो बोसोर गोदाननि 1 थारिखआव। दा जानो लाबाय सनाफोर। लोगोफोर, निम बिलाइखौ गांथाम, बिदिनो गांबा, सातथासो लानानै मुसुर दालिजों जानांगौ आरो खानानै बिदिखौ लगायनानै। ओरैनोथ' जानो हाखाया नालाय, जोबोर गोखा जायो। उदै खालियावनो जायो आरो बैसाग मासनि 1 थारिखआव जोंहा लोगोफोर, जिबौ जिबादफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आरो बोसोरसेनि थाखाय। सनाफोर, जानोसै आङो दा। मुसुर दालि एसे जादेरगोन आरो। दाउसा गोरलै बेरदों दिनैहाय। ओइ, मा नांथालायखो दाउआबो? दाउ गोरलै बहनो आंहा। नै दाउ हमबाय लोगोफोर, जोंहा दाउ जानोसै दिनैहाय। हनै बिस्रा बिफा फिसा सल' खनगासिनो। नै आङो दाउ हमदों लोगोफोर, दाउ बेदर जानो, दाउ रोसि जानोसै बैसागोनि। जोंहा दाउसो दिनैनि खानाया। दाउ खुबाय। नै गुमैया दाउ खुबाय, दाउ रोसि जानो। सिख्लाय दं बे दाउआ, सिख्लाय थायोलै। दाउ लांथियाया, दाउला लांथिया। दाउ सावबाय लोगोफोर। नै दाउ रोसि जानो नागिरनाय मैगङा लोगोफोर, सायखांनानै रेडि खालामजोब्बाय जोंहा। नै जारि, मानिमुनि, नोरसिं बिलाइ। नै संसै लोगोफोर। नै दाउखौ गोदाना होफैबाय बिमाया। दाउ लांथिया नालाय। आलुफोर जारिजों जमा एवफिनसै, मैगं गोथांजों ज' एवफिनसै आरो नै लोगोफोर। दाउ रोसि लोगोफोर। बेदरजों मैगं गोथांजों एवफिनो, दसे थानानै दै होनोसै। नै लोगोफोर, बेदर एवनाया जाबाय, दै होनोसै आंहा एबार मोनजासिम दै होथारसै। दाउ गास्लाजों बरिया टेस्टि जासिगोन रोसिया। दाउला गास्ला। लोगोफोर, दाउ रोसिया मोनबाय। टेस्टि जाथारबाय। खांनोसै। लोगोफोर, दाउ बेदरखौ टेस्ट खालामनोसै आंहा नै दाउ रोसिखौ। टेस्टि जादों, ज्रोम जादों। नै लोगोफोर, आंहा ओंखाम खुरबाय। नै दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय नै लोगोफोर, दाउ रोसि जारिजों, जारिल' नङा आरो माबा माबि होनाय, ओमफ्राय मैथाजों ना, ओमफ्राय ना फ्राय। नै जानोसै सनाफोर। नै नानियाबो उन्दुनो ओंखारनानै बाजाबाय, उन्दुलांबाय। आं दा जाबाय थानोसै लोगोफोर। नै ओरैजाय आब'मोन। ना फ्राय, ना खावै फ्राय आरो लोगोफोर, ओमफ्राय ना मलाजों मैथा। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। बाय बाय, हेपि बैसागु।